खुलुमबाय रायजो बड'लेण्ड खौरां नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गिबियावनो बरायदों। दिनै मेट्रिक आनजादनि जे फिथाइनि रिजाल्ट बे रिजाल्टखौ दिनै फोसावबाय। बे समाव आङो सालबारि हायार सेकेन्डारिनि फरायसालियाव दङ। सालबारि हायार सेकेन्डारि फरायसालियावबो गोबां फरायसा फरायसुलिफोरा नैबे सेन्टाराव आनजाद होनानै गोबां उथ्रिसारदों। बे समाव आं बे फरायसालिनि गोरायुं सारनिफ्राय आं माखासे मानि बाथ्राखौ मिथिनो नाजादों। बे फरायसालियाव माबायदि रिजाल्ट जाखो आरो बेनि सोमोन्दै आं माखासे मानि बाथ्राखौ मिथिगोन। गिबियावनो सार नोंथांखौ जोंनि राइजिं बड'लेण्ड चेनेलनिफ्राय बरायग्रोनानै लाबाय। खुलुमबाय सार खुलुमबाय राइजिं बड'लेण्ड रादाबसिम मोजां हामलायनाय बावहरबाय। सार नैबे समाव नैबे सालबारि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय जे मेट्रिक आनजाद होदोंमोन बे दिनै बेनिनो फिथाइ फोसावदों। औ बेयाव नंगौ हायार सेकेन्डारि स्कुल हिसाबै माबायदि रिजाल्ट मोननो हाखो सार? बेनि सायाव मा रिजाल्टआ फोरमाय? गोजोन्थों। रिजाल्टआ बेया नङा, गाज्रि नङा। रिजाल्टआ ओरैनो जोंनि सेन्टार हिसाबै सेन्टाराव होदोंमोन जोंहा 564 फरायसा फरायसुलिफ्रा, बेनिनो पास जादों 509 जना आरो फार्स्ट डिभिजन मोनदों 357, सेकेन्ड डिभिजन 151, थार्ड डिभिजन सासे। जोंनि स्कुलनि सेन्टारनि पार्सेन्टेज हिसाबै बुंनो थाङोबाथाय 90.25। आरोबाव जोंनि सालबारि हायार सेकेन्डारि निजा रिजाल्टखौ बुंनो थाङोबाथाय टटेल केन्डिडेट फैदोंमोन जोंनाव 174, फार्स्ट डिभिजन मोनदों 134, बिनि गेजेरावनो स्टार मोनदों 23 जन, सेकेन्ड डिभिजन 27, फेल अबयसे 13 दं, एबार फेल दं। आरो पार्सेन्टेज हिसाबै जोंनिया 92.53। बेखिनिया जोंनि रिजाल्ट, जोंनि निजा रिजाल्ट बेखिनिया। बेयावनो नैबे फरायसालिनिफ्राय जे माखासे फोरोंगिरिफ्रा माखासे खस्थ' सहायनानै फरायसाफोरखौ फोरोंदोंमोन। दा माखासे फेल जानाय फरायसाफोरनि सायाव माबायदि दुखु मोननाय औ दङ आरो जोंहा पास जानायफोरनि सायाव माबायदि गोजोननाय दं सार? ओरैनोथ' मा जाहैबाय, जोंहा जायफोर फरायसाफोरा मोजाङै उथ्रिनो हादों बिथांमोनखौ जोंनि फोरोंगिरिफ्रा जोबोद नाजानानै गावसोरनि समफोरखौ होनानै बेखिनि फैनायाव हेफाजाब होबोदों। बेनि थाखाय गासैबो आंनि फोरोंगुरुफोरखौ आं साबायखर बावहरग्रोबाय। आरोबाव फरायसा फरायसुलिफ्राबो गावसोरनि नाजानायनि गेजेरजों दिनै बे रिजाल्टखौ दिन्थिबाय। आरो जोंहा एसे फेल जादों, न' डाउट फेल जादों। ओरैहाय जोंना सोरकारि स्कुल, गोबां फरायसा फरायसुलि थायो, गतिके गासैखौबो लांजोबनाया सहजबोथ' नङा। थेवबो जों उननि समफोराव नाजालांगोन गासैखौबो जों 100% खालामनायनि थाखाय। सार, दानि जिथु रिजाल्ट, बे रिजाल्टआव डिस्टिंसन लाखिनाय जादोंना जायाखै? माखासे थांनाय 2024 मायथाइयाव माखासे रिजाल्टखौ लानानै माखासे खोमानानैबो होदोंमोन, जे डिस्टिंसन बा स्टेन्ड स्टार बेफोरखौ। दा देग्लायनि जिथु रिजाल्ट, बेयाव बेफोरबादि स्टेन्ड स्टार डिस्टिंसनफोरा दंना गैया सार? बे देग्लायनि बेलायावबो बिब्दि गैया, होनानै दोनदों, ओरैनो स्टार होना दोनदों, डिस्टिंसन होना दोनदों। बिब्दि नोजोर नायबाथ' जोङो पार्सेन्टेजखौ नायबा 23 जन डिस्टिंसन मोनदों, स्टार मोनदों। आरो डिस्टिंसननि हाबाफारिखिनिया दंग्रानाय दं, 10-12 जना मोनखागोन। बेखौ एसे दिहुनबाय थानाय जादों। बेनि उनाव टप 10बो ओंखारगोन, जोंहा लिस्टआ खालामबाय थानाय जादों, इयुननि समफ्राव फोरमायगोन। फैबाय थानाय समाव नैबे क्लास 9आव फरायफुबाय थानाय जे फरायसा फरायसुलिफोर, दा देग्लाय 2025 मायथाइयावबो जे क्लास 10आव फरायनानै जे मेट्रिक होगोन, दा बे समाव फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै मा मिजिंथिनो सानो आरो माबायदि रोखोमै रिजाल्टखौ मोजां खालामनो सानो होननानै फोरमायनो सानो सार? जोंनि मिजिंथिनायाथ' बेनो, एबारनि खेबाव जि जाबाय बेनिख्रुइबो जों इयुननि खेबाव मोजांसिन रिजाल्ट मोनगोन होनना जोङो नाजागोन, आसा थिगोन। आरो बेनि थाखाय आं आसा थिगोन जे जोंनि फोरोंगिरिफ्रा बेनि थाखाय नांगौ आगानखौ सुरगोन। नंगौ, नैबे समाव सालबारि हायार सेकेन्डारि फरायसालिनि गोरायुं कृष्णान बसुमतारी सारा जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे रिजाल्टनि सोमोन्दै मिथिहोबाय। आरो फैबाय थानाय समाव क्लास 9 आरो 10आव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरखौ मोजां रिजाल्ट लाखिनायाव गोबां बिहोमा होबावगोन होननानै फोरमायथिदों। आरो लोगोसे जोंनि नैबे सालबारि हालामाव थानाय नैबे हायार सेकेन्डारि सेन्टारा जेन आरोबाव मोजां रिजाल्ट लाबोबावनो हागोन फैगौ समफोराव, बेखौ जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजोंबो मिजिंथिदों। दिनैनि बे खौरांखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।